गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 6 मार्च 2023 BN बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बिटिआरनि EM रनजित बसुमतारिया सलार फेन्सिं बेखेवदों। गोबाव समनिफ्रायनो मानसि मैदेरनि सौग्रावलायनाया सानफा एफा बारानिफ्राय बारा जाबोनायखौ नोजोर बोनानै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मानसि मैदेरनि सौग्रावलायनायखौ होबथानो राहा लानायनि खौरांखौ सरकाराव फैयैनि सिगाङावनो फोसावदोंमोन। बेबादि फोसावनाय लेखानो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलनि साहा 2 नं सनाजुलि बादलापारा साहा बागाननिफ्राय डिमाकुसिसिम 3 किल'मिटार गोजानसिम सलार फेन्सिं होनाय खामानि जानायनि थाखाय मैया 5 मार्च खालि रायजोफोरनि मोजांनि थाखाय बेखेवना होयो हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारिया। आरो बे हाबाफारियाव लोगोसेनो बाहागो लाफायो EM दावबायसा बर'आ। आरो बिथाङा बुंबावोदि बे सलार फेन्सिंनि गेजेरजों दिनैनिफ्राय डिमाकुसि साहा ओनसोलनि रायजो राजाफोरा हरनि समाव गोजोनै उन्दुनो मोनसिगोन होनना फोरमायो हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारिया। आरो बिथाङा बुंबावो, प्रमिला देरहासार हाग्रामानि बिसिमोनहा जौ बिगा हा आवग्रिना लायोब्ला साधारन रायजोफोरा लाखागोन। नाथाय हाग्रानि आवथायाव थानाय हाखौ रावबो लानो मोननाय नङा, होखारनाय जाखागोन होनना बुङो बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारिया। बिजेपिनि गुवाहाटि इउनिटनि गाहाय नेहाथारिखौ 30 सोद्रोमा थानाय लाइमोनफोरनि मोनसे गेंआ लहानि रड आरो लावथिजों गाग्लोबदों। बे जाथाया थांनाय 4 मार्च सनिबार खालि रिजार्भ बेंक अफ इन्डियानि साखाथि गुवाहाटि रेलवे स्टेशनाव जादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायाव गाग्लोबजानाय बिजेपिनि दैदेनगिरि बिजय पाठकआ जोबोद गाज्रियै गाग्लोबजानायाव देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो आरो खर'आव गोब्राब जखम मोननायनि जाहोनाव मोन 20 सिलाइ सुथेनो गोनां जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानायनि दायाव कटन इउनिभार्सिटिनि गासै 3 फरायसाफोरखौ पुलिसआ हमबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला कटन इउनिभार्सिटिनि हमजानाय 3 फरायसाफोरखौ पानबाजार पुलिस थानानि लकआपआव दोननाय जादों आरो बिसोरनि मुंखौ प्रियांका केशव, ऋषिकेश दास आरो मौसम महन्त होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायजों लोब्बा थानाय इउनिभार्सिटिनिनो गुबुन माखासे फरायसाफोरा खारखोमानानै दं। मख'नो गोनांदि खारखोमानानै थानाय फरायसाफोरखौ बिसोरनि मबाइलजों ट्रेक खालामनानै बिसोरखौ नागिरनो नाजागासिनो दं आरो थाबैनो नागिरनानै हमगोन होननानै पुलिस बिफानआ फोरमायदों। बिटिआरआव दानिफ्रायनो लकसभा बिसायख'थिनि दोहौखौ नुनो मोननाय जादों। मुसलपुराव मैया इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि लादों। बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि EM राकेश ब्रह्म, रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि आरो गोबां इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे जयनिं हाबाफारियाव 3,000निबो गोबां सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों होननानै मिथिहोयो इउपिपिएल दोलोआ। बिपिएफनि रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन दोलो समाज सिबियारि बिथांमोनहा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों होननानै EM राकेश ब्रह्मआ फोरमायदों। जयनिं जाफैनाय गासैखौबो इउपिपिएल दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव बरायनानै लायो होननानै बिथाङा बुंबावो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं हालामाव मिरु इउपिपिएल आइजो गांखंआ 8 मार्च मुलुगनां आइजो सान फालिनो साखाफारा जादों। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो आइजो गांखं इउपिपिएलआ 8 मार्च एबा मुलुगनां आइजो सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनो मैया 5 मार्च खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गाहाय खुन्थियाखौ आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ गायसनना होयो। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।